हेलो आं इउटुब फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जनालिद' गासिबो फरायहरबाय ओमफ्राय आङो ब्लगखौ दिनै साइकेल सालायनायनिफ्राय स्टार्ट खालामदों थोरसिसो सुबाय थादोंमोन आङो माने हरावहाय गामिनि आसाया खोन्थाहरदोंमोननो बेथुमोननि पलिअ दौनाय जागोन होननानै ओमफ्राय बावनानै थानानै दिनैसो दानिसो खोन्थाब्रबबायब्रा ओमफ्राय हाखु दाखु ओंखारबोबाय आङो नै खानाय सानाय रानाखै ओमफ्राय बेथुखौ साइकेलाव लानानै फैथारनोसैनो इसोरो ओमफ्राय आथुर आथुरनो थांबाय ओमफ्राय ब्लगखौ लाया सानदोंमोन होमबाबो आङो माने बियो पलिअ जानाय टाइमाव ओरैबायदि माबा माबि खालामो आरोना दा आं बेखौ देखायगोन दे दा लानाय जाया आगोलफोरावबो लानाय जायाखैमोन एबार लानि र' आङो देनजार जाखायो पलिअ जानो नागिरबाथाय ओंखायनोथ' आं ब्लगखौ लानो नागिरदों दिनैहाय बारा गोबाव गैला रानस्राव जों गामिया नै हाथायमोन ना दिनै जि गारि गुरा फैबाय थादों फुल्ला खर' लोबनाया सेस जाखाजोबसिगोन खर'आनो रानस्लाबाखै बिखा क्लाब मोनखाबायना आङो साला मोजाङै हमोनदो आरो माबा मोजाङै हमबाय था आरो आथिङा गुवार खालामनानै ला सफैथारसिगोन ओमफ्राय नै खानायनि दैया सिजोबबाय बेसेरा बाथौनो मानो फैदो खोन्थालाय नोङो मानो फैदो खोन्थालाय ओरैनो फैदो मुलि जानो नै बेहाय दौवो ओमफ्राय दौग्राफोरा मालाय साहा लोंहैबावबायसो बेहाय साहा लोंहैदो होद इदि होनो नामा जाम्बा इहायनो दौवो मुलिखौ फै थौ इनो जानोसै माथो नों मुलि जानो फैनायानो इदि जाबाय ओंखारदो गोथावसो ओइ दा जागोन मुलि जाखांबासो जायो इखो मुलि जाखांबासो बायना होगोन आं नङाबा बायना होआ आङो हा आं मुलि जायाबा बायनानै होआ फै मामबार जाफै थौ मुलिया जाफुदजाद' हा इदि लायो नामा इ मुलिखौ आखायाव लाया होमबा मोनसेल' जादै होग्रोनाङा नै फैसायाबो बबावबा गबोबाय ओइ नै फै जाथ'नाङानो मुलि ओइ र' फै र' लाथ'दो दे जाथ'नाङा दै मुलिखौ दै इखौ जाग्रोनाङा दे देबा आखायाव लाथ' नोङो मुलि माबाखौ जाथ'नाङा इथु दे दा आरो कोनखौ अबेखौ आरो इथु नालागे बोले माबेखौ सया स्टिकखौ नैखौ ना सयाबिन गैया इसानाव सयाबिना रस्तमनावसो दङ माखौथो दा इसानाव गैयालै माखौ जागोन माखौ गथ' फिसा माखि हाबलांदों खोमाबा नाग्रा माखि हाबलांदों आरो खारबा जाफैदो नै माबाया मुलिया ओइनै लाबाय फैद' जाफैदो मुलिखौ जाखांनासो जायो ओइ नै जानो लिंबाय फै इदिबा होआ आङो इदिबा फै ओइ नै आगैयानोबा मुलि जाखांबाय मेथाइखौ नोंनो होखाया आङो मेथाइखौ थौ माबार गोबाव जाबाय ओंखाम उखैबाय नोंसोरो ओंखाम उखैबायनो फै थौ दे पुलिसखौ लिंहरगोन दे पुलिस लिंहराखै दे आरो मायाव खारदो गोरलैजा दा हालासो दे आङो नोंखौ हालाला गैखा udah sakaya yung ano? Nalala ko tukutan sa din. Malay ko tukutan sa yan.
गोथाव ना गोथाव दे नो पाले गोथाव दे गोथाव नंगौना नङा नै दे गोथाव नङा हाबाब मा दे जाबाय नांगौ हा बबावबा सुनो दे आयै रोङाखैहाय आङो गावासो गावासो सिगां ना जाबाय जुनालि फिसालाया मासे देनजारहाय जुनालि फिसालाया मासे देनजार जाबाय दे जाबाय ना सेन्टार जागोन ना नो जादो इयो देनजार रागा जाखाबायलै नै मुलि जानायनि नोंनो मेथाइ बुरजासो सोना ला बेयाव सोना ला नै ओइनिखौ प्लास्टिकखौ जाल्लालै बिजों नायलाय मोननैखौबो इदि जायो सोरबा थांगन जोब्बाय डिउटिया इसनाबो जोंनो लास्ट आंसोनो लास्ट आंहासो मेंगुलायबाय दख'ना सख'ना गुगुलायबाय नोंखौ नुनो इलाय नेल पलिस फुनबाय ना थांसै एबार हेल' गासिबो मोजाङै दंना बे साननैसो एकदम भिडिअखौनो लानाय जाथाराखै माने गोसोआबो थिग नङा देहायाबो थिग नङा बेनि थाखायनो एकदम बानानैनो बिदिनो थायै बाग्रा जालांबाय भिडिअ लानोनो ओमफ्राय दाखालि बिटुआ पलिअ दौनो थांनायावहाय एसे लानायानो आरो बे भिडिअखौबो फोजोबनो हायासै आं ओमफ्राय दिनैहाय लाथारनोसै खोथाबो मोननैसो शेयार खालामनो दङ बिदि होननानै भिडिअखौ लाथारबाय आङो देहायाबो थिग नङा ओमफ्राय गोसोआबो थिग नङा गोसोआ मानो थिग नङा होननानै बुङोब्ला आंना मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जानानै दङ आरो आंनि पेज जायखौ आं जनालिनि जिउ मुङाव खुलिदोंमोन ना बे पेजआ हेक जानानै दं दाखालिनिफ्रायनो बिराद गाज्रि पिकचार शेयार खालामगासिनो दं आरो जेनेबा ओमफ्राय हेक जानायखौलाय माथो खालामनो ओमफ्राय डिलिट खालामथ'वाखै होमब्लाबो ओमफ्राय दिनै नङाबाफोर गाबोननो डिलिट खालामनोसै दां ओमफ्राय खिन्थु आंहा पेजखौहाय आं बारा माबा गियाखै आरो बारा सानाखैबो जेनेबा मनेटाइज जासिगौमोन बेबो मनेटाइज जाहांथारमोन आरो खिन्थु उपाय गैया हेक जाबायबालाय माथो खालामनो नङा होमबा दा आङो बांसिन गिदों बेनि थाखायसो आं गोसोखौ बोरैबा मोनबाय थादों इउटुबनि थाखाय खारन माबायदि हेक जाखो आं बेखौ आं उनाव खोन्थागोन माबायदिहाय मा खालामनानै हेक जानायहाय बेखौ उनाव खोन्थागासिनो दं र' ओमफ्राय दा इउटुबनि थाखाय गिगासिनो दं खारन जिमेल आइडिजोंनो मोनसे माबाखौ लिंकखौहाय अन खालामफ्लांदों आरो स' बेनि थाखाय आं सानगासिनो जिमेल आइडिखौनो हेक खालामबाय नामा ओमफ्राय जिमेल आइडि हेक खालामबाथ' सेसखासै मबाइल हेक जाजोबसिगोन बेखौ साननानैसो आं बिराद बोरैबा मोनगासिनो दङ बेनि थाखायनो गोसोखौ बोरैबा मोनबाय थायो आरो माबाया इउटुबा हेक जानानै होबा मा जागोन बिदि होननानै होमब्लाबोथ' उपाय गैया ओमफ्राय देहायाबो थिग नङा दाखालिनिफ्रायनो गुजुनाया एसे चाइनिसआ खिन्थु दाखालि मुलि जानानै आंना हामदो दे दाखालि सासे आगैया मुलि आंनो नाम खोन्थाहरदोंमोन बागानपारायाव मोनो होननानै आं बेखौ जानानैनो हामदों होननानै आं बेखौ स्क्रिनशट खालामना लाखिनानै लायदों आरो ओमफ्राय बे दिननिफ्रायनो चाइनासआ बुहुत एसे खम जादों आरो खिन्थु गुजुनाया बिराद नाख्रेबबाय आंखौ एबारो गुजुनाया बिदि नाख्रेबामोन आं मुलिबो जायामोन दे गुजुनाय जाबाथाय ओरैबायदि एबार खनसेयाव मुलियाबो खाथिला ओमफ्राय सोर मा बुंहरदों बेखौ एप्लाइ खालामदों बेबो खाथिला दाथ' बारा जेबो मोना खिन्थु हर जाबा ओरैबायदि गुजुगोन हरसे 3टा 4टासे गुजुगोन ओमफ्राय हराव मेगन मोदै सानाव जेबो खामानि मावनो हाला खर' साबाय आरिबाय बाबाय बिदि जानानैनो उफाय गैयै जानानै दं आं दा ओंखायनोथ' भिडिअखौनो खालामनो गोसो जाबाय थादो बे साननैसोआ दा गाबोन नङाबा गाबोनथ' नङा शुक्रुबारावहाय डक्टरनाव थांनो सानदों आङो मा जायो नायनोसै फारसेथिंसो बेटुआबो साइकेल बिनानै खें जागासिनो दङ प्रब्लेमानो ओरैबायदि जानानै फैयो मोनसे प्रब्लेमा जोबगोन जेन थेन खिन्थु बारायनाया मोनब्रै मोनबा बारायजाबनानै होगोन आरो प्रब्लेमा दा आंना बिदि जानानै दं बिथिंजाय जुदि आङो बेटुनो साइकेल होयो आंना माने डक्टरनाव थांनाया केन्सेल जागोन ओमफ्राय डक्टरनाव थाङोबाथाय बेटुनो साइकेल बायनाया केन्सेल जागोन बेनिखायनो मा खालामगोन बेखौ होमबाबो उपायथ' गैया माबा मोनसे खालामनांसिगोन आरो ना ओमफ्राय बिथिंजाय ओंखाम संखांबाय ओमफ्राय ना बाथोन देनाय नुनायखाय फंबायखौ ओमफ्राय जानो लुबैनानै एसे जाबाय आङो ओमफ्राय दा आइमोनखौ नेगासिनो दङ आइमोना मा लाबोयो ओमफ्राय आं दा बैथिंजाय नायै मोनसे बुस्थु नुहरदों आङो गोसोखांब्रबबाय आं देखायगासिनो दे आं बिराद दाखालिनिफ्रायनो लुबैगासिनो दं नायगासिनो दं आं माला मोनगोन दा नायहैफिनि र' मोनगोन ना मोनाखैबा नायदो आंनि बारिया लांदां सिदां जानानै दं एकदमबारे लाफाया गैला
आङो बेहाय मा खालामनो सानदों माबा मैथा फोना होनो सानदों आङो माबानानै जावग्लिनानै खिन्थु जावग्लिनायानो बे खर' सानानै दाखालिबो सानदोंमोन आङो जावग्लिगोन होननानै दै सै होजोब्बायमोन आङो ओमफ्राय हाखौ गुरै खालामना लानो होननानै मटरजों दै सारनानै ओमफ्राय उनावहाय एकदमबारे बानानै बेफोर टेनसनजोंनो थानानै ओमफ्राय जावग्लिनाय जायासै ओमफ्राय बे जावग्लिनाय थानायावनो दा 10 दिनानो जालायलांबाय दालासि आंनि मैथाया रोदोमलायबायमोन रोदोमनो माने खिलिलायबायमोनदां मा जाबावगोन आंजोंबो ए आइमोना सफैबाय रानि खिरखा मोनसे लाबोलाय आंनो बिलाहिया मोननानै दङ इखौ खानि आङो दा बाथोन जानो हा होद आंहा बाथोनसो जानो नागिरदों आंहा हारसिंसो जागोन रावनिबो थाखाय नङा बेयो थाइनैसोल'सो बेयो नैबे बुस्थुखौनो आङो ओरैबायदि माला सफैगोन बेनि सिजोना बिदि साननानै थाबाय थायो बिराद गोथाव मोनो आङो नैबेखौ बाथोन जानो बाथोनसो दे हले बाथोननि अनगायै जेबो जानो मोजां मोनो आं बेखौ नैबेखौ दा आं बेखौ हारसिंनि थाखाय आंनि हारसिंनि देग्लाय बारा गैया थांनाय बोसोराव जि फानदोंमोन जाहा बारा रज'वाखै देग्लाय सोर बिलाहि फिसानि बाथोन मोजां मोनो आंनो कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहरलाय आं हले बिराद मोजां मोनो बेखौ मोनबाथाय आंनो जेबो नांला नैहायबो जाब्रबसिदों खिन्थु नैहाय मोनथ'वाखै दाख्लै गोरलैसोमोन आङो नायबाथाय नै गैला जाबाय दा नैबेखिनियानोसै थोसिगोन आंनो थाखाय संलायनांसिगोन सफैबायना बिसोरो संलायनांसिगोन दा मा लाबोदोंबा दाउ बेदर लाबोदों होनदों ओमफ्राय आरोबाव मा लाबोदों बेखौ मिथिला जानो नागिरबाय बे जाबाय बिलाहि बाथोन आंनि ओमफ्राय नै दहायनि ना बाथोनमोन ओमफ्राय बयलारखौहाय आलुजों एसे ओमफ्राय आङो बिथिंजाय हारसिं इस गाजाथारहाय देखायनाङानो पेटौ आंहा जानोसै नोंहालाय मानो बेखौसो जाद' दे लाबोखाबाय नै नोंनोबो जाखांबाय जि नांलाय खमलाय जागासिनो फिसौलाजों बिबैनो उदै देखायगासिनो ओमफ्राय आं दहाय खिन्थादोंमोन ना दे माबायदि हेक जानाय आंनि पेजआ आङो पेजखौथ' बारा गियाखै खारन बे मनिटाइजबो जाखायाखैमोन जासिगौमोन आरो जाथारसिगौमोन मोनसेल' माबानि थाखाय नांनानै दंमोन बाखिथ' वाट्च टाइमाबो जाबायमोन आंना ओमफ्राय उनाव फल'वार्सफोराबो जाबायमोन ओमफ्राय दा माबा लाइफनि बिदि माबा मोनसे बिदियाव नांथाबना दंमोन आरो ओमफ्राय उनाव लानो रोङाखैमोन मनिटाइजखौ ओमफ्राय सासे मानसिबो लिंहरलायबायमोन आङो मनिटाइज खालामनो ओमफ्राय दा जाबाय बिदि ओइ नै बे सासे गोबाबनि हादिखौलाय मा बुंनो आङो खालि ट्रेक्टर आसरित ओमफ्राय नै पेजावसो दे पेजाव फैदोंमोन आंना मेसेज थारमाने स्पन्सार जासि हरदोंमोन आंनो हो पेजाव फैयो एख' नङा माबाया नैबेयो पेजाव आरो ना पेजाव नैबे आइडियानि आइडि ओइनिलै माबायो नैबे आइडिनि नामा नैबे दै इलिना नामाबो ना ओमफ्राय उनाव प्रफाइला नायदो ओइ माबा नुवाखैलै मोजाङै एलिना ना ओमफ्राय प्रफाइल आइडि ओमफ्राय आंनो नैबेफोरबायदि स्पन्सार जासि हरदोंमोन आरो वी आर इन्टारेस्टेड नैफोरबायदि आरो ओमफ्राय 200निफ्राय $500 होगोन बिदि होननानै आरो ओमफ्राय उनाव आङो मेसेजफोरा नैफोर आरो आङो बेखौ हमनो हाखादोंमोन जेनेबा माबा होननानै हेकार होननानै आरो फेकसो बियो होननानै कारन इसेबां बुरजा होखानाय नङा एडभार्टाइजिंआव आरो आंनाथ' मनिटाइसआनो जायाखैमोन चेनेलाबो गिदिर नङा बिदि होननानै नै इफोरबायदि रायलायहरदोंमोन आरो नै इखिनिया बेफोरबायदि रायलायहरदोंमोन र' नोङो दसे थाथ'नाय बेफोरबायदि ओमफ्राय उनावहाय
आंथ' मिथिखाबाय जेनेबा बेखौ बेयो फेकसो होननानै मिथिखादों आरो होमबाबो आङो नानि सासेनाव सोंहरदोंमोन आरो जे इदि मेसेज फैदो ओमफ्राय इयो स्क्रिनशट खालामनानै हर बिदि होननानै ओमफ्राय उनावहाय आङो हरबायबो इनो ओमफ्राय हरखांनायनि उनावहाय इयो बुंहरबाय आरो जेनेबा इयो हेकसो आंनाव बिदि मेरला मेसेज फैयो नों जेरावबो थुनांला इदि होननानै ओमफ्राय सिगाङावनो आंनि सन्देहआ थिग जाबाय आरो जेनेबा नंमारगौ बे हेकारसो बिदि होननानै ओमफ्राय आङो जेबो खालामासै आरो रिप्लाइबो हरफिनासै ओमफ्राय उनावहाय आङो फंबायखौ साननै सिगाङावहाय नायनो होखादोंमोन नालाय इदि मेसेज फैदों ओमफ्राय नायलाय इयो हेकार ना मा फेक ना मा इदि होननानै ओमफ्राय उनावहाय इयो नेक्स्ट दिनावहाय आङो जेनेबा बेखौ दोनथ'बाय बे हेकारसो बिदि होननानै मिथिनानै दोनथ'बाय आरो ओमफ्राय आं फंबायनो खिन्थायासै जे बिदि माबा नाङानो बिदि होननानै ओमफ्राय इयो आरो मबाइलखौ दांनानैहाय जिमेलखौ फार्स्टआवनो हरग्रोबाय बियो ओमफ्राय जिमेलखौ हरग्रोनायाव ओमफ्राय आङो होमबाबो नायासै आरो मेसेजखौ आं नायखायासैयानोखा इनि मेसेजखौ मेसेज हरबाय थादो इयो हरबाय थादो ओमफ्राय आरो अखानायै मा खालामलायखो फंबाया जिमेलाव हरबाय आङो लिंकखौ नोङो बेहाय माबादो बिदि होननानै लिंकखौ थुनानै होदो बिदि होननानै बे मेसेज हरबावदो आरो ओमफ्राय उनावहाय आङो ओमफ्राय बेयो थुबाय आरो बे लिंकखौहाय ओमफ्राय लिंकआव थुनानै डाइरेक्ट हेक खालामखाबाय ओमफ्राय आंथ' गिबाय मा मेसेज फैबाय थादो बिदि होननानै आं खनसे चेक खालामबावबा ओमफ्राय नुबाय आरो बिदि रायलायनायफोरखौ ओमफ्राय आंथ' रायलायाखै सोर रायलायखो ओमफ्राय फंबायानो रायलायखादों बिदि सानबाय आरो आं बे मानसिजों ओमफ्राय फंबायखौ सोंबाय आङो ओमफ्राय इदिबाथ' आं लिंकआव थुबायना दा मा जागोन इदि होननानै ओमफ्राय उफायथ' गैला माथो खालामनो दा बिदि खालामबाय आरो बियो माने आंबो बुंफ्लाङासै जेनेबा बिदि होननानै हेकारसो इदि होननानै ओमफ्राय इहा आरो थुनानै होबाय ओमफ्राय हेक खालामबाय आरो नोंसोरबो सोरबा बिदिहाय स्पन्सर जासि हरोबा सोरबा बिदि बुरजा होगोन होननानै एड्सआव हरगोन आरिगोन बिदि होननानै जिबनावबो दा थुखा डाइरेक्ट हेक खालामो पेजआ बिराद इजिसिन जायोनो हेक खालामनो थाखाय इउटुबखौ जानला मोनला हेक खालामनो हाया आरो खिन्थु पेजआ डाइरेक्ट हेक खालामखानो हायो ओमफ्राय उनाव फार्स्टआवनो जेबो खालामाखैमोन इसोरो बिदिनो सोलिबाय थाबाय आंबो सोलिबाय थाबाय ओमफ्राय भिडिअ मोननैसो हगारबाय थादोंमोन आङो खिन्थु आङो उनाव सानबाय आरो भिडिअखौ हगारथ'नायखौ एसे बन्द' खालामजोबनोसै नामा जे इसोरथ' डाइरेक्ट हेक खालामखासिगोन मिथिखाबाय इसोरो दा जेबो खालामथ'नाय नङा जेथिया फल'वार्सफोरा बुरजा जागोन मनिटाइस खालामगोन होनबाना माबा मोनसे खालामगोन नामा बिदि होननानै आं भिडिअखौ हगारथ'वाखैमोन आरो ओमफ्राय बिसोरो भिडिअ हगारिखाय आं पेजखौ बाराद्राय सालायिखाय माबा खालामनानै होबाय बिसोरो दाख्लैयो आं नायखायाखैमोन नालाय पेजखौ नुवाखैमोन आरो ओमफ्राय बिसोरो स्ट'रियावहाय जि लेथ्रा फट' सिख्ला सानैनि होनानै होबाय ओमफ्राय मानसिफोरा फन खालामबाय आंखौ नोंनि पेजाव मा इदि लेथ्रा स्ट'रि होनानै हगारदो इदि होननानै ओमफ्राय आंथ' नङा आंथ' इदि खालामाखै आं पेजखौनो नायाखै साननै जाबाय बिदि होननानै ओमफ्राय आं नायबाथाय नुबाय आरो बेखौ स्ट'रिखौ ओमफ्राय उनाव फंबायखौ आं माबानो होबाय आंथ' बारा रोंखाया नालाय फंबायखौ नायनो होबाय इदि ओमफ्राय उनाव फंबाय आरो पासवार्डखौ चेन्ज खालामनानैहाय जागोन नामा बिदि साननानै पासवार्डखौ चेन्ज खालामनानै लग आउट खालामनानै माबाबाय आरो फट'फोरखौ डिलिट खालामफिनबाय ओमफ्राय आरोबाव अखानायै थानानै ओमफ्राय माबाबाय आरोबाव स्ट'रि होनानै होफिनबायलै बिदिनो लेथ्रानो ओमफ्राय आरो फंबाया बुंहरबावबाय आरोबाव होबावदोलै बेखौ डिलिट खालामदो होननानै ओमफ्राय डिलिट खालामनांसिगोन आरो बेखौ डिलिट खालामथ'वाखैमोन आङो डिलिट खालामनांसिगोन आरो उफाय गैया पेजआथ' जाबाय जुदि इउटुबाबो जानानै होयोबा सेस जाखासिगोन आरो उफाय गैला आरो डिलिट खालामसिगोन आङो पेजखौ ओमफ्राय गोदान पेज खुलिसिगोन आङो साननैसो उनावहाय इ नामजोंनो खुलिगोन खिन्थु बेलेग आरो ओमफ्राय नोंसोरो सापर्ट खालामबानो जाबाय बे मोनसे पेजखौबो आं जिखि गोदान खुलिगोन बेखौबो साननैसो उनाव खुलिगोन दा खुलिथ'वा 10 दिन हयथ'बा नेक्स्ट मान्थआव बिदि बायदियाव ओमफ्राय आं खिन्थाखागोन पेजखौ दा बेखिनियानोसै आरो आं डिलिट खालामसिगोन आरो बे पेजखौ उफायथ' गैला हेक खालामबाय जेथिया हगारबाय थानानै भिडिअ हगारबाय थानानैबो लाब गैया ओमफ्राय मानसिफोरा सोरबा फल' खालामबाय थादो दे खिन्थु बे पेजावहाय फल' खालामनांला जनालिनि जि पेजखौ आं खुलिदोंमोन बे पेजखौहाय माबानांला रावबो फल' खालामनांला ओमफ्राय जाय फल' खालामदोंमोन बयबो आनफल' खालामजोबफिन बेखौ आङो ओरैबाबोथ' डिलिट खालामबा थाखानाय नंखाला बियो बेखिनियानोसै आरो ओमफ्राय दा बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै आङो लोगो मोनलायगोन होनबा आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोन्थों ओमफ्राय अनलायनानै था ओमफ्राय दा उन्दुनिफ्राय दसे नोंखौ देखायगौमोन आरो गस्ला गानगोन गस्ला गानाखै इयो नङाबा आं खालामखागोन देखायगौ जि बोरैबा मोनबाय थादों आं दाख्लैनिफ्राय माने पेजखौथ' बारा गिखायाखै दा इउटुबखौसो गिबाय थादों जुदि दा $100 जाथ'वाखै $100 जाखांनायनि उनाव क्लं लाना थाङोबा मा जागोन बे पेज माबाया इउटुबा आंना आयो 8,000 थाखासो लाना थांखागोन दस' मास मोननै मोनथामनि खस्थ'आ ओमफ्राय बे हेक जाबा दा मा जागोनथाय आरो मनिटाइज खालामफिन नेफिन आयो वाट्च टाइम माने साबसक्राइबाराथ' दसेनो जागोन जेनेबा खिन्थु वाट्च टाइमनि थाखायथ' बुहुत नेनांगौ जायो वाट्च टाइमनि थाखायनो नांथानानै थायो चेनेल मोनसेया मनिटाइज जानो साबसक्राइबाराथ' सानसेयावनो जायो किसुमानाथ' दसेनो जालाङो 1000 साबसक्राइबारा दा बेखिनियानोसै आरो भिडिअखौ शेयार खालामना होदो जेसे हायो एसे जाहाथे माबाफोर सोरबाफोर मिथिनायफोरा जाहाथे आंनो कमेन्ट्स हरो जे मा खालामनांगौ इउटुबा हेक जागोन बायदि ना जाया बायदि पेजखौ माबाखौ जिमेल आइडिखौ मोनोबा इउटुबखौबो हेक खालामनो हायो नामा बेफोरखौथ' मिथियाना जेनेबा जोङो ओंखायनोथ' सोरबाफोर मिथियोबा आंनो प्लिज खोन्थाहर ओमफ्राय भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो ना द' लोगो मोनलायनोसै आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय आब' जनालिखौ अनबाय था बाय बाय